जों बे दिनै जयनिं प्रग्रामाव बे सिन्था खालामनानै बाहाय बामोनगाव फिल्डआवहाय जों जयनिं जानो फैदों। दा बिनि उद्देश्यखौथ' जों एकदम खिन्थाखाबाय जोंहा डिसिआ बिथाङा। दा बिथांनि बे नाजानाय आरो सेस्था खालामनायावनो बिपिएफ पार्टिनिफ्राय बिथाङा दिनै एनडिपिखौ दिनै सनमान होनानै स्पेसियेलि बाहाय एक्सट्रा प्रग्राम लादों। दा बिनि थाखाय बिथांखौ जों मान होनांगोन। मानो होनोब्ला एनडिपिखौ बिथाङा दिनै इसेबां सनमान होनानै जेनेरेल प्रग्रामाव लायालासे स्पेसियेल एक्सट्रा लादों। दा बिनि थाखाय आं बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर होदों आरो नोंथांमोनखौ बे स्पेसियेल जयनिं मोननायखौ लानानै दिनै आं मोनसे खावलायनो सानो जे बिपिएफ दोलोखौ नोंथांमोनहा दिनै सिन्था खालामनानै जुदि जयनिंखौ लादोंब्ला नोंथांमोना गाव गावनि गोसो गोरबो देहा सोलेर होसोनानै बिपिएफखौ बिपिएफ बायदि सनमान होनांगोन। आरो लोगोसे प्राइमारि दा बिपिएफ पार्टिनि प्राइमारि ब्लक दङ गावबागाव जायगायाव गावबागाव ब्लक प्राइमारिफोरजोंहाय मोजां सोमोन्दो लाखिनानै जों मावलायनांगोन। सोमोन्दोखौ लाखिबाय थानांगोन, हाइ लेभेलाव जों दोनबाय थानांगोन। दिनै बबेबा समावहाय समनि आंखालाव सुबिदा उसुबिदाखौ लानानै दिनै नोंथांमोनखौ जुदि कन्टेक्ट खालामस्लाबनो हायाबा खबर लास्लाबनो हायाबा जों बेफोराव दुखु मोनलायनो नाङा। नोंथांमोनहा दिनै जयेन जानाय लोगो लोगो बिपिएफ पार्टिनि साफा साफा सोद्रोमा जाबाय, मेम्बार जाबाय। दा बेनिखायनो बिपिएफ दोलोआ हमनानै ला नोंथांमोननि मोनसे न'खर। दा न'खराव नोंथांमोना साबेसे मेम्बार दङ पार्टिनियाव मेम्बार हिसाबै जों जेरै अनलायनायखौ होयो थिग बिपिएफ दोलोनि गासै मेम्बार एबा पार्टिनि सोद्रोमाफोरखौ जों सनमान होलायनानै गावनो बिदा फंबाय बा बिफा हिसाबै जों सनमान लाखिलायनानै जोङो आवगायलांनांगोन, मावनांगोन। आरो बिपिएफ पार्टिनि आदर्श मेन नीतिखौथ' नोंथांमोनहा मोजां मोनखाबाय, मिथिखाबाय, जायनि थाखाय दिनै नोंसोरो बाहाय जयेन जानो फैदों। दा जोंथ' गासै खोथाखौ जों बुंनो हायो, जेनेबा खोथा स्पेसियेल लाखानाय हिसाबै जों सिंनि बाथ्राखौबो जों सावरायनो हागोन। मानो होनोब्ला दिनै जोंहा मोनसे थांखि दंमोन, जाय थांखिखौ लानानै जोङो गोबाव सम दिनै आखायाव हाथियार लानानै जाथिखौ गावनि सिगाङाव दोननानै जों दिनै सोमावसारदोंमोन, गावखौ बावसोमदोंमोन। गाख्लाय सिखारलाय बेनि अबस्थाखौ नाय, नोंथांमोना बेनि अबस्थाखौ नाय। हयथ' बिथांनि सोमोन्दै नोंथांमोना मिथिया जानो हागौ। जेब्ला आङो इस्टार्न कमान्डआव सहैदोंमोन, बे सना 2006 खोमा। इदाथ' नोंनि थाखाय जेब्ला आं 2006 इस्टार्न कमान्डआव आं सहैदों, जेनेबा आं सार्भिस जाहैदों, डिभिजन लानानै जेब्ला आङो कमान्ड फल' खालायदों अब्ला बे बिथांमोनखौ आं लोगो मोनदोंमोन। बे बिथांमोना ओरैबायदि पाब्लिक बिलाइ माने बिसिनि मोदोमाव खाफालांगोन बिथांमोना कन्टिनिउ एक्सटेन्ड। दा बिथांमोना सानसेखालि ओरैबायदि गाज्रि अबस्था जाबाय, बिथांमोना पाब्लिक बिलाइ मोननानै पुलिसजोंहाय गारियाव माबायदि माबायदि गाज्रि जानानै बेसेबां एक देर घन्टासोनि उनावहाय बिथांमोना जिउ फैदों। बिसोर सानोमोन अब्ला बिथांनि देहाया मा रोखोम अबस्था जादों। बिथांमोनखौ सोर सिन्था खालामदों? बिथांमोना बुङो एनडिपि होनोब्ला जुनियर गथ' दिनै हेरेंगा मोना बुङो जों लिडार जाबाय, एनडिपिआ जोब्बाय। एनडिपिआ माने एकर्ड जानाय लोगो लोगो माने डिसबेन्ड जानाय लोगो लोगो बिसोरनाव खुनु सनमान नाय गोसोखांनाय जेबो गैया, बबेनि गैया बिसोर नायदों। दा जों सिन्था खालामदों, नोंथांमोना सिन्था खालामदों, दिनै थि समाव थि डिसिसन लादों। आं सेलुट खालामदों नोंथांमोनखौ आं मान होदों। एनडिपि हिसाबै आं दिनै सिन्था खालामदों एनडिपिनि थांखि बायदि सहैफिननांगौ। जोंनि थांखिया दिनै जोबनानै थांदोंमोनहाय जोबनानै थांदों होननानै जोङो साननाङा। मानो होनोब्ला जोङो दिनै मोखां महर होनो हायाखै। दिनै बर' माहारिया एनडिपिनि सायाव गिदिर सिमां सुजुदोंमोन। दिनै नोंथांमोनानो गामि गामि थांनानै न'खर न'खर ओंखाम संनानै जाबोनाय, बर' बिमानि हरनि गेजेराव हर गेजेर समाव आइलि जायनि थाखाय दिन्थिनानै दख'ना आइलि बबेबा खाफ्राबायनानै गथायखांनानै नोंथांमोनखौ दिनै जिरायनो होदोंमोन, दै गिलासै लोंदोंमोन। बेफोरबायदि बिमानो जों मा जायाखै। बिथांमोनाथ' जों दुखुसो होबोदों। बिथांमोननि न'खराव जों ओंखाम जाबोनानै बिथांमोननि न'खरा आंनि पुलिसजों गाख्रेबजादों, सोरबाया रान्दि जादों, सोरबाया दिहारि खालामजादों। बिथांमोना जों दिनै मा होखो? दुखुनि खोथाखौ होबोदों। जों मा बोसोर हरगोन नामा? बेलेगाव सानहरगोन नामा? जोंसो सानदों, जों साननानै जों थाबोदों। आरो आंखौ गिदिर हिसाबै खान्दाया खुगा बारा, खान्दाया जों मिथियाखै, खान्दाखौ हिन्दु खालामो। आं बिसोरो हिन्दु खालामजानानै नोंथांनि लाइफआव मा जागोन? आरो बे बिमा माहारि खस्थ' मोनबोनाय, सङै खावै जाहोनाय, जाय रेप खालामजादों, जाय रान्दि जादों,
आरो सोरबा दिनै हायनायसिम दिनै बिगिनानै दं गथायखाङो स्कुलनि थानसालियावहाय बिथांमोननि फारसे सोर सिन्था खालामो नों आंनो साफा साफा दैदेनगिरि जानानै जों सिन्था खालामनांगोन नोंथाङा डिग्रिथ' गैया मालाय मा जानांगोन अब्लाबोथ' नोंथाङा बिफदनि फेमिलियाव जानाय हिसाबै जेनेबाथ' सासे मेम्बार ना सासे हल्डार जानांगोन मेम्बार हल्डार अब्ला नोंथाङा सिन्था खालामनांगोन जे बिबि पार्टिखौ जों माबायदि सिकिउरिटि होनांगोन माबायदि जों फोथांनानै लाखिनांगोन आरो बर' ओरैनो बे स्पेसियेलि जों जाति हिसाबै जों सिन्था खालायोबा बिबि पार्टिनि अनगा खुनु पार्टिया बाहाय दङ गैया दा बेनिखायनो बोसोर जानाय पार्टिखौ जों जोथोनै लाखिनांगोन मानो जोथोनै लाखिनांगोन नोङो बयबो न'खर जाबाय गावनि फिसाजोनो रिजायनानै नोंनि ओनसोला जुदि 3 बोसोर जादोंबा बे 3 बोसोरनि माइना बेसेसिम गोजौआव दावखोदों आरो बिबि पार्टिया सासे बिदा जानानै नोंनि फिसाला गेदेर जानानै दिनै 21 बोसोराव जुदि आगान होबायबा 21 बोसोरनि सेन्टिमेन्ट आरो 2 इयार्सनि सेन्टिमेन्ट एसे गोजौ डिफारेन्स दङ बेसेबां फारागथि दं अब्ला बे फारागथिखौ लानानै जों गुबुन मोनसेखौ जोथोनै लाखिनांगोन 21 बोसोरनि बे 21 बोसोरनिया नोंनि बिबानखौथ' बे रोखोम लागोन अब्लासो रुजुगोन हाग्रामा सारा दिनै बर' जाति आरो बिटिसिनि बर' जातिखौ लानानै बेसेबां सिन्था खालामदों गावनि प्रपार्टि फाननानै दिनै पार्टि खालामगासिनो दङ सान हर खस्थ' खालामगासिनो दं अब्ला बेबायदि लिडारखौ जों सिन्था खालाया सोरखौ खालामदों अब्ला बेबायदि लिडारखौ जों जुदि फोथांनानै लाखिनांगौ मा जानांगोन फैबाय थानाय बिसायख'खौ जों गावखौ हरफिननांगोन जों गावनो दैदेनगिरि जानानै पाब्लिकखौ गावनि खिथायाव दोननांगोन खिन्थु जों पाब्लिकनि खिथायाव नङा पाब्लिकनि खिथायाव थानानै जुदि खामानि मावोब्ला नोङो सोद्रोमा जानो हानाय नङा आरो समाजखौ नों सिबिनो हानाय नङा जों समाज सिबिनो फैदों जेब्ला जों समाजखौ जेब्लायबो गावनि सिगाङाव उनदोननानैबाबो खामानिखौ होग्रा दाजा रावबो इन्डियाखौ होग्रा दाजा नोंसोर साफा दैदेनगिरि फै होग्रा जा फै खामानिखौ मावनोबा फै होग्रा जा रावबो थथा होन गावखौ बावसोम गाव नोरजिया जा समाजनि थाखाय जातिनि थाखाय सरकार लाबोनांगौनि थाखाय पार्टिखौ फोथांना लाखिनो थाखाय पार्टिखौ जों जेब्लायबो आलो गोजोनै जों जोथोनै लाखिनांगोन गावनिनो मोनसे अंग होननानै जों साननांगोन जों दिनै गावनि अंगआव मोनसे खहा जायोबा जों बेसेबां सैसोनो गोनां जायो जाहाथे पार्टिया बेबायदि सैसोनो गोनां जागोन जों जेरैबाबो सरकाराव फैहोनांगौ सरकाराव फैहोनो थाखायबा जों गावखौ बुथुमनांगोन जों रावखौबो गिनो नाङा जों दावगाबाय था नोंनि उन सिगां जेब्लायबो पाब्लिकआ दं जेब्लायबो पाब्लिकआ मोजांखौ हास्थायो जेब्लायबो पाब्लिकखौ लिड खालामग्रा दैदेनगिरिखौ पाब्लिकआ नागिरो जेरै दुर्गा चन्द्रमारि बिथाङा ससियेल मिडियानि थ्रुयैबाबो इन्टारनेलि हिसाबैबाबो गामि थांनानै बिथाङा फिसा प्रब्लेमफोरखौ दिनै सल्भ खालामगासिनो दं दिनै जों बिजेपि पार्टिया जेसेबां बिथांखौ मोननो हादों दिनै CWCनि सासे मेम्बार हिसाबै एक्टिभ हिसाबै बिथाङा दिनै जेरैखौ मावबोदों बिथाङा दिनै फाइनान्सियेलि हेल्प खालामबाय थादों जोंहा फाइनान्सियेलि जेबो गैया जोंहा मावनो थाखाय आखाइ आथिङाव दं जोंहा खर' दं दिनै स्पिरिटिजों जों माबोरै आवगायलांनो हायो एनडिपिनि केराला जों स्पिरिटिजों सेम दा बेनिखायनो बेखौ जों एडजास्ट खालामलायनानैल' माबोरैहाय जों आवगायनो हायो बेखौनो सिन्था खालामलायनानै इटसेल 25% जोङो पास खालामनांगौ 75%आ जोंनि ट्रेनिङानोखा जोंहा केराला ट्रेनिं दङ फिजिकेल दं मन्ट्रेल दङ जों बेफोरखौनो आवगायलांनो हायो माबोरै जोंनि बडि लेंगुवेजआनो थिगोन समाजखौ सिबिनायाव समाजा नोंनि बडि लेंगुवेजखौ नायनानै नोंखौ दिनै फोथायगोन नों दिनै खुगाजोंल' दहाय खामानि मावबाय थानाय नङा कारन नों सासे बर' गामिनि फैनाय जोङो पलिटिकेलाव पलिटिक्सआ सोमोन्दो दङ थायो खाथि सोमोन्दो दङ थायो जेब्लाबो पलिटिक्सखौल' लानो नाङा पलिटिक्सखौबो जों दिखियाव गोबानांगौ सैथोथा खोथाखौ जों बुंनो हानाय जानांगौ आरो जों नों जेसेसिम कनफिडेन्स दं बे कनफिडेन्सखौ लानानै जेब्लाबो पाब्लिकखौ खामानि माव आरो पाब्लिकनो जौगानो मानो होनोबा जों अभार रायज्लायनायाबो थिग नङा अभार जबान होनायाबो थिग नङा नोंहा सोर दं आखि आगदा बेफोरखौ नायनानै नोजोर होनानै बिथांनिफ्राय मा बिनानै लागोन बे खिनिखौ जों खोथा आरो जायनाखि बेक्तिया दिनै गावनि टेलेन्ट गावनि स्पिरिटखौ लानानै जेबायदि खामानि मावगोन प्राइमारि डिस्ट्रिक्टनि सोमोन्दो लानानै जेबायदि एक्टिभै मावगोन बेबायदिखौ जोंनि पार्टिया जेब्लायबो नाजालांबाय थागोन नोंथांमोनखौ मोजाङैनो सनमान होगोन एनडिपिनि मानखौ खिन्थु लाखिनांगोन कारन नोंथांखौ दिनै स्पेसियेलि जइन होदों दा स्पेसियेल जइन होनायखौ लानानै आं स्पेसियेलि सासे मेम्बार जानानै दङ होननानै साननांगोन नङाबा आंथ' नोंसोरखौ मिथिजोबखादों रंजान दैमारि ग्रुप हिसाबै जों गासैबो थांनाय बिटिसि इलेक्सनावनो जोङो माबा बिजोंखौनो समर्थन खालामदों अब्लाबो जों बे समाव फिजिकेलिल' खालामदों मेन्टेलिल' खालामदों जों बिटिएफ मेम्बार जानो हायाखैमोन नै एबारनि समाव जों जेबायदि थासारि एबा परिस्थितिखौ जों सिन्था खालामनानै समाजा जेबायदि अलखदाव गोलैनायखौ जों नुनानै दिनै फेमिलि मेम्बार जानो फैयोब्ला गाव मेम्बार हिसाबै गावनि न'खर साननानै खामानिखौ मावनांगौ आरो आं मोनसे जिनिसखौ रिकुवेस्ट खालामो कन्ट्रेक्ट हिसाबै
नोंथांमोनजोंनो गोरलै गोरलै थाबोनाय हिसाबै नोंथांमोनाथ' आंनि सोमोन्दै मिथिखायो जेब्ला आङो डिग्रियाव डिग्रिसन लाजेननानै खामानि मावबोदों आं दिनै बे अपेनलि बुंनायाव आं दिनै गावखौ गोजौ दैखोनो थाखाय आं गावखौ इसेबां गोजौनि खोथा बुंदों बेल' आंनि खामानियाव जाय गोलैदों बिथांमोनहाबो बुंनो रोंगोन आंखौनो ख्रिस्टान हिन्दु सोमोन्दो लाखियालासे ख्रिस्टान हिन्दु फारागथि दोनालासे आं एसे बर' जाथि हिसाबै जेबायदि सिखिबोदों जेबायदि मावबोदों आरो आं कन्ट्रेक्टरखौ जेबायदि सनमान होबोनांगौ होबोदों उन्दैखौ उन्दैबायदि होदों गेदेरखौ गेदेरबायदि होदों बे सनमाननि गेजेरजों खामानिखौ आङो एडिटिआव आबुङै मावफुंनानै फैदों दा बेनिखायनो आं नोंथांखौ लानानै आं बिराद गिदिर सिमां नुयो बेनिखायनो डिस्ट्रिक्ट ब्लक प्राइमारिफोरजों साफ्रोमबो जों गोरोबनानै खामानिखौ मावनानै जोङो जाथिखौ सनमान होनो रोंनांगौ दिनै बुंदों सुबुङा दिनै बुंदों खाबु फलानफ्रासो गोलैदों फेरेंगामोन बायदि गबिन्दमोन बायदिया ना एनडिपिआव मानो जोंहा खमजोर जादों एनडिपिआव मानो लिडार गैया साबा दैदेनगिरि दंहैयो डिस्ट्रिक्ट स्टेटआव दङ दा बिटिसिआव दङ बे साबाजों जौगानानै एनडिपिनि प्रब्लेमखौ बिसोरो नायनो हायामोन नामा फेरेंगानि सिङाव दङ हाइनेस्टआव थाजोबनाय गिदिर केडारफोर दङ दा बिथांमोननि न'खरखौ खुनु गाहैयाबो नायहैयाबो ससियेल मिडिया मथे रथ' रथ' गाबै गाबै बिथांमोनखौ रिकुवेस्ट खालामबाय थादों ना बिसिनि मेन्टेनेन्स हरदों ना बले बिथांमोननि गथ' फरायनायनि बिल होदों ना बले बिथांमोननि उखैनानै थानाय देहाखौ बिथांमोना खबर लाहैदों अब्ला बेसे दुखुनांथाव लानोथ' हायो साबा गाहाम दैदेनगिरि दङ स्टेट हिसाबैथ' जोंहा दङ बड'सा बिथां दङ गबिन्द दङ बिटिसि हिसाबै सावरायग्रा बिथां दं फेरेंगा दङ आरो ओरै दङ दा सान्दाराम बिथां साथाम दङ दा बिटिसिआव बिथांमोना बबेहाय थांबाय थादों बिथांमोनाथ' साननो हायोना एसेब्लाबो एसे जोंनि दिनै एकदम गिदिर न'खराव गोलैनायखौ जों बोखांनांगोन दे जों नायनांगोन कारन जोंनि एनडिपिआ रावबो बेफोरबायदि सा साजों फैनानै संसार जानाय नङा दुखु जानानै फैनाय केस जानानै थानाय दिनै केसआव जोङो बेसेबां दुखु मोननांनो गोनां जादों दिनैसिमबो जोंनि समाव फैबाय थादों वारेन्ट फैदों दिनै सुमना फैयोबा बुङो जायगा सारानाव सोमोन्दो केसआ बिदि जाफिनबाय अब्ला दिनै बिथांमोनहाबो थांनाङा थाङो बिथांमोननि खोथाखौ लायै लायै थाजोब्बाय दा हनै गासैबो मा जाहैबाय वारेन्ट फैबाय वारेन्ट फैबा मा खालामनांगोन जोङो दा आयेनखौ बिथांमोना मिथिया नामा मानो सुमन फैनायाव मानो लाखिगोन जों उइदाउट माबायाव साखियाव उइदाउट उकिलावहाय जोङो थांनानै एटेन्डेन्स लायोमोन जोङो दिनै जोङो वारेन्ट फैनाय लोगो लोगो फैखोबाहाय जोंहा जामिन लांखादों लांखादों आरो जामिन उकिलनो गोदान हरदों अब्ला एक्स'नि दाबल फैयाखै मानो बिदि दाबल खालामनांगौ गावसोरबो हरा जोंनि एक्स'खौबो दाबल होदों अब्ला बेसे दुखुनांगौ जोङो बेफोरबायदि जेंनाखौ जों गैया खालामनोबा मा खालामनांगौ हाग्रामा सायख'नांगौ जेब्ला आङो डिब्रुगड़ जयेन जानो फैदोंमोन सावरायफैदोंमोन बे समाव आंखौ मोनसेखौथ' आङो सिन्था खालामखायो जेब्ला जों सानो मदद दे मावदो नोंथाङा आंखौ जानो फैखाबाय जेब्ला खामानिखौ गोसो होनानै मावो बेबायदि आरो जोङो खुनु बाहाय गावआव थानो नाङा जे जिपिएफआ सरकाराव थांनानै जोंनि एक्सन बिदिखौ नायनाय नङा जोंनि केसखौ नायनाय नङा जोंनि जोबथेसालियाव थानाय दैदेनगिरि केडार लिडारफोरखौ नायनाय नङा बेखौ जों मालाबाबो सन्देह दा खालाम मानो दा खालाम बिथाङा गावहानो बै समनिफ्रावनो गावनि केसखौ गेलेबोनानै गाव मोनसेखौ एथुजे लामायाव दं आरो बेखौ दिनैहाय हाग्रामा सारखौ रिमाइन्ड खालामनो थाखाय जों सासे दैदेनगिरिखौ गैया आबुं बुलियानो दिनै बिपिएफनि सासे भाइस प्रेसिडेन्ट जानानै आरो बिथांमोना मावखागोन जों बेखौलाय होख्रावनांगौ मा दरकार दङ सारखौ जोंथ' मेन्टेलि टर्चार होनो हाया बिथांमोनाथ' मालाय गुबुन गुबुन सावरायलायगासिनो दङ दिनै जोंखौ जेबो होआखै होननानै नोंथांमोना फोथायनो सोरबा बिजाथि हिसाबै बबेबा मोनसे सोलोंथाइखौ थानाय नोंसिनि एरियायाव गोलैनाय बिजाथिफोरखौ जों प्रसार होनो नाङा एबा प्राइमारि आरो ब्लकखौ जों प्रसार होनो नाङा आंखौ बिदि खबर लायाखै आंनो बिदि मेन्टेनेन्स हराखै आंनो बिदि फांसन हराखै बे नङा बेखौबो जों बुजिनांगोन हजम खालामनांगोन जों एनडिपिआव बै समाव जेबायदि दुखु खस्थ' एखमबा जोंनि दै सोमनानै जों ओंखाम जेरै जाबोदों थिग बेबायदि सिस्टेमै जोङो 1 इयारखौ खस्थ' लानांगोन 1 इयारखौ बेखौ आं गेरेन्टि जेब्ला नोंसोरो जेबायदि खस्थ' खालामनानै बिपिएफ दोलोखौ गभर्नमेन्टआव लाबोनो हागोन बिनि उनाव जुदि बिपिएफ दोलोआ जुदि नोंथांमोननि सुबिदा उसुबिदाखौ सानाखैबा जोंबो सावराय जोंबो थांनानै बिथांमोनखौ नारसिनहैगोन आरो बिथांमोनखौ जों डिसकास खालामनायनि गेजेरजों गासैबो जोङो अभारखौ नङाबाबो जोङो गावनि सोलिनो हानाय सिस्टेमखौ जोङो सावरायलायनानै लागोन आरो दा बेनिखायनो रावबो गाब्रायनाङा थाखा फैसाखौ जों एसेबां प्रसार होनो नाङा प्रेसार होनो नाङा
जाथारै जिनिसखौ जाहोनांगौ बे मोनसे खोथाखौ जों सिन्था खालामनो नाङा जों सहायनांगोन गावनि फिसायासो न'खराव साननै सम होनानै पार्टियाव सानथामो आरो नङाबा न'खराव सानथाम सम होनानै पार्टियाव साननै हो बेबायदि थांबाथाय जोङो दिनै आवगायलांनो हागोन आरो गभर्नमेन्टआव लाबोनो हागोन दा गभर्नमेन्टखौ लाबोनाया जोंनि थाखाय कम्पालसार इंराजिनि थाखाय जातिनि थाखाय जाति गोष्ठीनि थाखाय जोङो सिन्था खालामनांगोन जों गासैबो बिदा फंबाय हिसाबै जोङो सोलिलांनांगोन बिटिसिखौ अराय सम जों बिटिसि महराव होनांगोन मानो होनोबा बिटिसिया जोंनिया नाम्बार 1 जानानै दं आसाम स्टेटआव जों बर' हारिया गुबुन हारिसाखौ जों गियान होबोबाय थादों मोजां गियान होदों गाज्रि गियान होबाय थादों मानो होनोबा बर'खौ कम्पेयार खालाम दिनै मोनफ्रोमबो हारिया जोंनि बर'नि आखुफोरखौ देखायबोनायखौ जों नुबाय थादों बेनिखायनो जों बिदा देरसिन जानानै आरो काउन्सिल हिसाबै जों बयनिफ्राय देरसिन काउन्सिल मोननो हानाय हिसाबै जों आयेन बानायनो हानाय काउन्सिल दंखायो हिसाबै आयेन बानायनो हानाय काउन्सिला दिनै गैया जालांदों दा बेखौ जोङो लाबोथारनांगोन मानो होनोबा जा सेक्रेटारि दं जोङो आसामाव गिदिंजोबनानै नायदों जोंना हासाव राभा हासाव कार्बि आंलं धेमाजि बायदिजों दिनै मिथिं काउन्सिल दङ बिथांमोना जोंनि बायदि सेक्रेटारि जालिया जोंबो सेक्रेटारि दं जों स्टेट बायदि सेक्रेटारि थानाय मोनसे सरकार थानाय बा माबाया बिटिसिया दिनैहाय जुदि सानफा मोनफा सेजाबाय थानांगौबा बे जोंनि थाखाय दुखुनांथाव आरो जोंनि प्रपार्टिखौ सेनानै लांबाय थादों बे प्रपार्टिखौ जों फोथांनानै लाखिनोब्ला बावसोमथारदों मान होदों नोंसोरखौ दिनै पार्टिया दिनै नोंसोरखौ बजबनानै लादों खामानि मावनो थाखाय खिन्थु थांनानै दल' थानो मोना आरो नोंसोरखौ दिनै बाहाय जयन होखांनानै जों नोंसोरखौ दिनैनो बिदाय होगोन बे नङा गावबागाव एरियाखौ लानानै कल खालाम बबे समस्थियाव सोर गोलैदों सोरहा आखु जादों बेफोरखौ इन्ट्रडाक्सन होनो थाखाय डिफिनिसन एडजास्ट खालामनो थाखाय ग्रुप हिसाबै दिनै ग्रुप एनडिपिनिफ्राय सोर सासे हरो गासैबो बुरला जारला थांनानै सोरबा दैदेनगिरिफोरखौ खर' जाहैनो नाङा दिस्टार्ब होनाङा नोंसिनिफ्राय टिम खालाम मिडिया जेरेखम हमनानै ला दा बेयो बामोनगावनि एरियायावहाय एनडिपिआ साबेसे दं बाहाय नोंसोर सासे खालाम हमनानै ला बेफोरबायदियाव साबेसे दं बेंटल बायदिनिफ्राय सासे खालाम बे सासेयानो दिनै दैदेनगिरिजों सावरायलायनायनि गेजेरजों दिनै प्रब्लेमफोरखौहाय डिसमिस खालामनो हानाय बायदि बेबायदि खालामो आरो थांनानै नोंसोरखौ जोङो ब्लक डिस्ट्रिक्ट बेफोरजों इन्ट्रडाक्सन हैगोन बिजनेसखौ माबायदि खालामनो हायो सेलेक्सन खालामनो हानाय बायदि जों डिसकास खालामहैगोन नोंसोरखौनो लानानै इन्ट्रडाक्सन होनायावनो बे जिनिसखौ सावरायगोन जों बेखौ बुजायनो होनानै गासै हरगोन बे नङा आरोखि कल खालाम बबेहाय सोरहा मा उसुबिदा जादों बेफोरखौबो जों सावरायहैगोन बेफोरबायदि सावरायनो हानाय केपासिटिखौ जों दायो बानायनानै लानांगोन मानो होनोबा जोंबो मावनो होननानैसो फैदों जोङो बाहाय मोनसेयाव हाबनानै थायोबा जानाय नङा जातिखौ जों सनमान हो जातिखौ जों जेब्लायबो खबर ला गामि थां दखान बाजार जाहै खबर ला गार्जेनफोरखौ गार्जेन बायदि सनमान हो गावफोरजों मोजां जिरायनानै सावराय जायबा लोगो बुरायानो जा पाब्लिकआनो सोरबा इन्डिभिजुवेलानो जा फैनाय लोगो लोगो सनमान होनायावनो बेफोरबायदि खोथाखौ सावरायलां जे जोंनि पलिटिक्सआ मा जाखो सारा आदाहाति जों बेफोरबायदि सावरायनायजोंनो जों लामाखौ मोनलांबाय बुंदो बिदियावनो बोदो गामियाव सोरबा गोनो गोथो दं बेखौ लाबो जयनिंआ जाबाय थागोन दिनै साफ्रोमबो सारखौ नागिरबा जानाय नङा गोजौनि दैदेनगिरिया गोजौ गुवार जायगायाव गिदिंनांगौ दा बिनि थाखाय सम होनो हाया समाव जोङो प्राइमारिजोंबो जानांगोन समाव जोङो ब्लकजोंबो जानांगोन समाव डिस्ट्रिक्टजोंबो जानांगोन बिनि थाखायनो आं नोंसोरखौ सनमान होनो लुबैदों दा नोंसोर सनमान होनाय लोगो लोगो नोंसोर कन्टेक्ट खालामनानै नोंनि आखायाव साबेसेनो बानायनो हागोन बेखौ नोङो ब्लकनि थ्रुयै डिस्ट्रिक्टनि थ्रुयै बे जिनिसखौ खालामनो हानाय बायदि सिस्टेम खालाम बे लामाखौ गावबा गाव नागिरलायनानै लाबानो जाबाय जों सनमान होनांगोन पार्टिखौ जों फोथांनांगोन जेरैबाबो नैबे सेमि फाइनाल एमपिआ मानि थाखाय सेमि फाइनाल जादों 25 खिन्थु फाइनाल जागोन 25 मा इलेक्सन मिथिगौ बिटिआर इलेक्सन बिटिआर जोंखौ दुखु होदों बिटिआर जोंखौ बेसेबांबा गोथौ हाखराव नाख्लायनानै अनलि इन्डिभिजुवेल नङा समस्त बर' जातिखौ दा बेनिखायनो बिटिआर सोदोबखौ जों खोमोरनोब्ला 25 जों खोमोरनांगोन 25 जोङो सरकार फैथारनांगोन अब्लासो जों बिटिसिखौ लाखिबाय थानो हागोन 25 जुदि बिथांमोनखौ जोंनि जायनाखि जोंखौ डिस्ट्रय खालामनानै सालायबाय थानाय गभर्नमेन्ट बिथांमोनखौ मोनाबा बुद्धिफोरलायनाय जागोन बेनिखायनो जों बे जिनिसखौ दोननांगोन मानोना बे सुक्तिजों जोङो गोहोखौ गोबानो गोनां जादों आरो जोबथेसालियाव जोंनि दैदेनगिरि आरो कंग्रेसफोरखौ जों मोननो गोनां जादों जाय हक समनि आंखाल गोबां बिबुंथिगिरि दंबावो जों सम मोनोब्लानो बेफोरबायदिनो कन्टेक्टनि गेजेरजों खन्द' थांलायनानै सेक्सन प्रग्रामखौ लानानै सावरायलायगोन एक्ट हिसाबैबो सावरायगोन पार्टि हिसाबैबो सावरायगोन माबोरै आवगायो माखासे पलिसि स्ट्रेटेजिखौ जों
बानायलायनानै आवगायलांगोन। दा बेजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय साफ्रोमनिसिमबो फिन बावहरफिननानै आंनि बिबुंथिखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।